दा नै लोगोफोर सुजि बनायबाय थादों सासेया जाद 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 खासे मानसियानो माबा माबि बुखिलायलाङो हमलायलाङो नै बिराद एवफ्लेबाय थानांगौ आरोना लोगोफोर नै सुजि बनायनायाबो माने बिदिनो एरबाय थानांगौ आरोना माथो बुंबावनो आरोना सुजिनि बनायबाय थादों आरोना दा बेनिफ्राय दा आं एसे खामनिनो आखाइ साखाइ रुमायलांजोब्बायनो बानायग्राया दा बेनिखायनो आं एसे बानायना होनोसै आरो जाबायहाय आनथाम जाथारगोन जाबायानो नै गाइखेर बाय होना हो दहायनो होनांगौमोन दा एख' नङा जाबायहाय खामथाम होजोबनोसै एख' नङालै हो गाइखेर होबाय गाइखेर बाय होना होनोसै आरोना लोगोफोर गाइखेर हानोबो सेखा नागिरना मोना लोगोफोर आसरितसो मवा दोनैजोबो दाखो एसे लोंगोन सिनि होबाय हिस्ट्रि लाया मानो जानांगौसो इयाव दा लोगोफोर दा बेलेगफोर मोनबा मिथिबाय मा होगौमोन काजु बादाम माबा माबि गोदै बुस्थु बहुत अनेकथा होयो आरोना बिनिफ्राय सिनिखौ होबायना होबावनांसिगोन सिनिखौ आरोबाव होलालाय थाथोसै संख्रिबो होयो नामा आरो दैखौ माखासे एसे मोजां होनांगौलै होमबाना मोजां मोना बानायफेरबाय थाखायोमोन ना नोङो बानायफेराखै र' दिनैसो गोदान दे होमबालाय दा नै लोगोफोर सुजिया जाबायनो बोरै जादों मिथिला थारमाने नांगौ बायदि माबा होनो मोनासै होबोनो हाबा मोजां जायोमोन आरोना माने सुजिखौ बनायनायनिबो बहुत केपासिटि दङ खिन्थु नाथाय जोंफोर आरो नांगौ बायदि बुस्थु बायनो हाया नांगौ बायदि जिबायदि होनांगौ बे बुस्थुखौ खालामनो हाया नालाय बेनिखायनो माने जि गावनि एसे रोंनायजोंनो माने थोब्लिब मोब्लिबैबाबो बिदिनो थानानै माने बनायना जाना गोजोनो आरोना लोगोफोर माथो बुंबावनो दा राननो नागिरदों नामा दिनै बिराद दो उन्दुबाय आरो नोंना बिराद उन्दुबाय नोंथाङालाय उन्दुनायखौ फन खालामना होबाय मबाइल नायबाय थायो माबा खालामबाय थायो बहा थांबाय मा बिलाइ मियालाय मा संना जादों मानदे मायाव आनारस नामा आनारसबो थाइजौबो माखो जानाय लोगोफोर ओरैथिं साहा दं सुजि दङ बिथिं बिनिफ्रायनो आनारस बिनिफ्राय थाइजौ दा बिनिफ्राय प्लेटाव राननो नागिरदों बयनोबो दा बिनिफ्राय संख्रि एसे लानानै माने लगायबाय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो नै सुजिखौ दा माबायदि रानो रानबाय थाथोंसै ना लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो नै मालाय मबाइलाव माबा माबि खोनासंगासिनो माने जोंहा मेडाम अनजालि दैमारिनि आरो बिथां आरो सासेनि मुङा मामोनथाय बावगारबाय आङो बिथांमोननि माने फनाव रायज्लायनाय मोनसे भिडिअ ससियेल मिडियायाव हगारनाय दं बेखौनो माने खोनासंगासिनो माने जोबोद मोजां आरोना बे बयबो खोनासं माने गावसोरनि गोदोनि खोथाखौ लानानै गावसोरजों गावसोर माने गोसोखांलायनानै सावरायलायनायखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथिं आरो नै आबौआ इमान पिस्ला जोंनो मा जायो आंथ' बेयावनो खनसे माने हांसो हाबनानै हांसोखौ होनो थांबानो माने आखाइया लेकसाना थाबाय जि गाज्रिनो ओमफ्राय हांसोखौ इमान नायबाबो दा हांसोआथ' थैलांबायानो
फिसामोन थायासै हांसोआ आंहाबो माने आखायावसो सेस लिक जाना थाबाय आरोना बिराद गिनो गोनां लोगोफोर मानो होनबा बेयाव न' बानायनाय समाव माने प्लास्टार गलायनाय सिमेन्ट गलायनायनि माबामोन नालाय बे थालाय गलायग्रा दा बेयावनो माने जानला मानला हाबजाया माने बादामालि खानायजों माने दिमोनला जाना थायो जानला मानला बेयाव मा होनना बुङो हाबना लाबाथाय माने बिराद पिस्ला दिमोनला जाना दङ थेवबो बोरै हाबबाय थायो माने जों आं नोंबायदियाथ' हाबि मानसिया जुदि हागोन होननानै हाबनानै जुदि दुगा दिन्थिबा माने गोलैगोन दा आबौआ बोरै बोरै हाबबाय थायो दा नैबेयाव माने गाव हमथाना लाग्रा मोनसे माने बानायना लादों आरोना नैबे माबा हाग्रानि मैगंनो दैयाव मानबायो आरोना माने दा बेखौ आंनि खाना लाबोदो दा बिनिफ्राय नैबे सुजि आनारस थाइजौ दङ दा नै बयबो जानो नागिरबाय सोरनि इयो नोंना जायानो ले जारबुखा बा फैदां खराया जाबाय नि नै बिथिंबो जाखांबाय बिराद मोजां मोनदों खोमा सुजिखौ बा बिहामजो बिखुनजो मा रायलायसोदोंलै सुखु दुखुनि खोथा रायलायदों ना मादो मा रायलायसोदों ओरैनो खारै खावा बर'ना दोनमार जायाखै जानद्राय मारबाय थायो मास खावा कसारिनि कासारि खारैखौनो जानद्राय मारबाय थायो बिदां बोराया आलु बाथोन जागोन आरो फैसानो हरबालाय मा मैगं होनना बुङो बेखौ हा मान्दैनो मिथियालै मा ओंख्रि सुजिया माबायदि मोनखो नों सुजिखौ हा सुजिखौ माबायदि मोनखो माबा बांद्राय माबाखौ जाना लानानै थाइजौ गोदैखौ जाना लानानै बिराद गरमबाय माथो सिमां नुदोंमोन आरो नों दहाय उन्दुनायाव सिमां नुनाया जा मिनिथावनाखा लोगोफोर मानसियानो माबा आखाइया बोरैबा मावबाय थायो बे टाइमाव आं भिडिअ खालामना लानोबो रोंख'नासै आखाइयाबो जि बुरजा मावबाय थादों ओरै जादों नामा ओरै माखौ मोनसे खालामनो मोनदांलै ओइ बे मा नै दाउखौनो गलाय गलाय संनि आं नै दाउखियानो खान्थाल बेगर बाथोन मा बनायनो नागिरदों बाथोन बनायगोन ना मैगङाव होदलानो बाथोन खुरखुरि दुखु लाबो बिदिसो होमबा